जोङो जिहेथु मोनसे सामाजारिक एबा सामाजिक भाबै रायजो जाग्रा सुबुं हिसाबै समाजाव समाज खान्थिफ्राव एबा जोंनो संबिजिदा होनाय लेखायै आफाद दानायनि मोन्थाया बयहाबो दङ। बे हिसाबै बिथांमोनहा हयथ' माबा मोनसे थांखिजों UBPF बिथांमोनहा दादों। गलाघाट जिल्लायावबो बिथांमोनहा दाख्लै दाफैदों जों मोनथिदों। थ' जोंहा बेयाव बिसेस आपत्ति बा माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं सानाखै। बिथांमोनहा गावनि आदर्शखौ लानानै बिथांमोनहा मावलांगोन। खिन्थु मोनसे खोथाखौल' जोंनिफ्राय रोखायै बुंबाय थादों बार बार जे समाजाव 100थाबो आफाद दानो हायो, आपत्ति गैया। जुदि आफादनि सिन्था सरसाया थारबा आरो रायजोनि थाखाय मावमारनो मोनसे मिजिंजों जुदि दादोंबा बेयाव जोंहा आपत्ति खालामनांगौ जेबो थाया। खिन्थु जेला मोनसे आफादा गुबुन मोनसे आफादनि बेरेखायाव जोनोम जादों होननानै जुदि फोसावलायनानै आफाद दायोबा बेजों समाजाव बिबिर बिबां जानो हागौ। गतिके जोंनिफ्राय बुंदों। थ' बिथांमोनहा आफाद दादों, दाथों, बुंनांगौ जेबो गैया। खालि समाजाव बेले बेजे लाबोआलासे बिथांमोननि जि सिन्था सरसा बिथांमोनहा मोजां साननानै बर'नि थाखाय मावनो सानदोंबा वेलकाम, जोंहा आपत्ति खालामनांगौ बेयाव जेबो गैया। बिथाङा बुंदों जे खौसेथि बर' सुबुं आफादा नांगौ बायदि खामानि मावनो हायाखै होननानै, बिनि सायाव मा बुंगोन सार? गोबां आफादनि सायाव गोबां सुबुङा आपत्ति थायो। आपत्ति माने आङो नैबेखौ बुंनो लुगैदों जे बयहाबो गाव गाव मोनसे सान्थौ थायो नालाय। जोंनि आफादा खौसेथि बर' सुबुङा जोंनि सान्थौ आरो जोंनि संबिजित मथे जों हाबा मावबाय थादों। जोङो भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों थांनाय 2020 मायथाइनि जि थामथि बर' गोरोबथा, बे गोरोबथायाव मुंसाइ होनानै BTCनि बायजोआव रायजो जानाय बर'फोरनि समस्याखौ समाधान खालामनो थाखाय जों बिभिन्न समायाव खामानि मावबोबाय थादों। जोङो सम सम सरखारखौबो सोंखारिदों आरो सरखारनि हेंथायैबो गोबां बाथ्राफोरखौ जों बुंबोदों। बेखौ रायजोफ्रा नुदों आरो दासिमबो जोङो बर' रायजो राजानि माखासे गांनाय उखैनायखौ सुफुंजोबनो थाखाय खामानि मावनायनि जि फारि, बे फारिया जोंहा दंबाय थायो आरो जों मावबोबाय थादों। थ' बेयाव जोङो बुंनांगोन थांनाय नै मासनि जोङो 23 अक्ट'आव मोनसे रिभिउ मिटिं क'क्राझाराव जों जिरायदोंमोन। आसाम सोरखार, भारत सोरखार, जों खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एबसुनि दैदेनगिरिफोर जोङो जयै बेयाव जोङो बर'नि गासैबो बर'नि आसामाव रायजो जानाय बर'नि समस्याफोरनि बागै जोङो बुंदों, जेखिनिया बड' एकर्डआव लिरनाय दङ। जोंहा मोनसे थांखि, बे जाहैबाय मा, बड' थामथि गोरोबथायाव जेफोर आयदाया लिरजादों बे लिरजानाय मोनफ्रोमबो आयदाया मावफुंजोबजानांगौ आरो मावफुंजोबनानै बिनिफ्राय बर' रायजो राजाया फिथाइखौ मोजाङै मोनजानांगौ। नैबेनि थाखाय जोङो मावबोबाय थादों। जोङो खुनु दिन कमप्रमाइस खालामाखै। बेयाव गोबाङा गोबां रोखोमै बुंनो हानाय, खिन्थु जाय बिथांमोनहा बुंदों जे बिथांमोनहा जोंजों थाफानानै जोंजों जि खामानि मावनाय बेखौ जुदि मेसिभलि नायोबा बिथांमोनाबो नुगोन। बिथाङा बुंदों जे BKWSनि गामि सोसननाय आरो गाहाय मावखुलिनि थांखिफोरखौ UBPO आरो गाहाय मावफुं सोद्रोमा मिनिस्वर बसुमतारिनि सायाव अजद होदों। बिनि सायाव मा बुंनो सानो? जोंहा बिसेसके नैबे जिथु हेडक्वार्टारनि बेलायाव थांनाय बोसोर आसाम सोरखारा गुवाहाटियाव हेडक्वार्टारखौ फोसावना होबाय, नटिफिकेसन होबाय। नटिफाइड जाखांनायनि उनाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा जों बिनि सायाव जेबो बुङाखै। खारन जोंहा जादों मा, सरकारा नटिफाइड होबाय। नटिफाइड होबाय जेला गुवाहाटियाव, थ' बिथांमोनहा गुवाहाटियाव हेडक्वार्टार हिसाबै मावनांगौ। जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बिदिखौनो बुंबाय थादों आरो जों नुदोंबो जे खम बेसि परिमाणे खामानिखौ बिथांमोनहा मावनो स्टार्ट खालामदों। नोंथांमोनहा BKWSनि जेसेबां राइटिं पेड बेफोराव नोंथांमोनहा नायबा नुगोन हेडक्वार्टार गुवाहाटि, बेयावथ' गुवाहाटियानो दङ। सिमेन्ट सापरिया मोनसे साब अफिस हिसाबै जानानै दङ। थ' बाथ्राया जादों मा, जे साब अफिसा गिदो जिहेतु हेडक्वार्टारमोन, मेन अफिसमोन, बे हिसाबै गासैबो इनफ्रास्ट्राक्चारखौ बिथांमोना फार्स्ट जिथु फान्ड फैदों 13.5 crore BKWSआव, बे फार्स्ट फान्डिंनिफ्राय बिथांमोनहा बुरजा फैसा गारनानै काउन्सिला
बेयाव हेडक्वार्टारखौ बानायग्रोनोसै होननानै डिसिसन लानानै बिथांमोना हेडक्वार्टारखौ मावदोंमोन। इनफ्रास्ट्राक्चारा जादोंमोन। बेनिफ्राय खामानिया जिहेतु बेयाव स्टार्ट जाबाय, स्टार्ट जानायखाय बेनिफ्राय बिथांमोनहा सुबिदा थानायखाय बिनिफ्राय मावबाय थादों। खिन्थु आंहा खोब आंनि जिथु दुर आं मोनथिगौ जे हेडक्वार्टाराव बिथांमोनहा खामानिखौ मावनो बाध्य, गाबोन समफोर बिथांमोना मावगोन। आरो बेयाव बिराद बाथ्रा थायो। मोनसे हेडक्वार्टाराव खामानि मावनो होननानै बुंबा गोबां बाथ्राफोर थायो। इनफ्रास्ट्राक्चारनि बाथ्रा दङ, स्टाफ पेटार्ननि बाथ्रा दङ। मोनसे काउन्सिलनि हेडक्वार्टारा थिग थाक जाजोबनोबा बेयाव फाइनेन्सियेलनि दङ, बेनिफ्राय इन्जिनियारिं लाइननि दङ। बे बुस्थुफोरखौ जाहाथे थिग खालामनांगौ जिहेतु। आरो बे गासैबो बाथ्राफोरखौ थिग खालामनानै होनो थाखाय जों आसाम सोरखारखौ नारसिनबाय थादों। खिन्थु आसाम सोरखारा दासिमबो मावफुंनानै होजोबनो हायैनि थाखाय गुवाहाटियाव हेडक्वार्टारा मोजां रोखोमै रान जायाखै। बेखौ जोंबो मोनथिदों। खिन्थु जोंनिफ्राय जोङो बार बार खावलायबाय थादों आसाम सरकारखौ जे बेखौ थिग खालामनानै होनांगौ। थांनाय साननैसो सिगां जोङो आसामनि मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार रनज पेगुजों जोङो बे बाथ्राखौनो लानानै रायलायदों। थ' रनज पेगुआ बिथाङा गावबो होनदों जे जेसेबां हायो एसेबां थाबैनो गासिबो मावफुंनानै होजोबनांगोन। थ' भिलेज नटिफिकेसननि बेलायावबो जोङो थांनाय जिथु रिभिउ मिटिं आसाम सोरखार आरो दिल्ली सोरखारनि गेजेराव आरो जोंनि गेजेराव जानाय, बेयावबो जोंनिफ्राय जोङो स्पस्तयै बुंदों जे मोनसे इन्ट्रिम काउन्सिल फर्म खालामबाल' जाया, बेयाव नांनाय गासैबो बेसादफोरखौ खालामनानै होजोबनांगौ। दा जोङो फाइनान्सियेल हिसाबै, बाजेट हिसाबै जों मोनाखै। लामसाम मोनसे फाइनान्सियेल ग्रान्टसो मोनबाय थादों। जों बेखौ आसाम सोरखारखौ होनबाय थादों जे लामसाम फाइनान्सियेल ग्रान्ट नङा, जोंनो फुल फ्लेजेड बाजेट नांगौ। फुल फ्लेजेड बाजेट नांगौबा मोनसे सिस्टेमाव खारनांगोन। सिस्टेमाव खारनोबा भिलेज नटिफिकेसन जाथारनांगोन। दा नैबे जिथु भिलेज नटिफाइड खालामना होनाय गभर्नमेन्टआ, बेखौ खालामनानै होयैनि थाखाय जों गोबां खेब सावरायबाय। जोङो दिल्ली सरकार, आसाम सरकारखौ बिनि सायाव गोबां अजद होबाय। थांनाय 2 अक्ट' थांनाय दाननि थ' बिथांमोना मोनसे नटिफिकेसन बरनदोंमोन जे भिलेज नटिफिकेसन होनायनि सायाव। थ' बेखौ गभर्नमेन्टआ मोनसे अफिसार्सफोरनि, गोबां डिसिसफोरनि आपत्तियाव सर्ट पिरियडआव जों हाया, एसे टाइम नांबावगौ होननायखाय बेखौ एसे बिथांमोना फायसयदों होननानै गभर्नमेन्टआ जोंनो फोरमायदों। खिन्थु आं आसा खालामदों खोब खम समनि गेजेराव जोंना भिलेज नटिफिकेसना जागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना दानि जिथुनिखि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा जे थाखो 6 आरो 5नि इंराजि आरो बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजियाव लानो थांगासिनो, बेनि सायाव नोंथांमोननि खौसेथि बर' सुबुं आफादा माबायदि राहा लादों? बेयाव जोङो बर'नि जेसेबां दल संगठन दङ, दल संगठनजों सम सम जों रायज्लायफाबाय थादों। थांनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोननि दैदेननायाव जि खामानि सोलिबाय थादों जे बर' बिजोंनि फरायसाफ्रा बर' रावै लिरनाय आरो बर' रावै फरायनो मोननायनि खाबु, बे खाबुआवसो होनांगौ जों इंराजि फराया होननाय। आरो बेजों जोंबो दंफायो। आरो बेखौनो जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों गभर्नमेन्टखौ मोनथिहोबाय थादों जे थाखो 5नि बर' फरायसा एबा एसामिस मिडियामनि फरायसाफोरनि थाखाय जि इंराजि राव जाबसिननानै होनो नागिरनाय, बिनि बिरुद्धायाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो लुगैयो जे बर' बिजोङा टटेल बर'यैनो जाजोबनांगौ। माखासे जोंनि बर' फरायसालिफ्राव माखासे जोंनि बर' फोरोंगिरि नङा बिथांमोना जे जोंनि बर' फरायसालिफ्राव दा दंफैयो, बेयाव जोंनि फरायसाफोरा गोबां माने फरायनो उसुबिदा मोनदों। बेनि सायाव सारा मा बुङो? बियो खोब गोजाम मोनसे मेटार। बेनिफ्राय बेखौ लानानै आसाम सरकारजों गोबां खेब सावरायनाय जादों। खिन्थु माबा मोनसे जाहोनाव आसाम सरकाराबो बेखौ मावनो होआ बेखौ जोङो जोंनिफ्राय खोब खुद्रिनाय आरो बोराबनायखौ जों देखायबाय थादों। बर' थुनलाइ आफादाबो बिनि सायाव कनसार्न, दुलाराय बर' फरायसा आफादा कनसार्न, जों कनसार्न। जोंनिफ्राय जों बुंबाय थादों बर' गोरों फरायसाफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बर' गोरों फोरोंगिरिखौसो थिसननांगौ। दिनै नुदों गोबां फरायसालिफ्राव बर' रोङै गुबुन जेनेरेल कास्टनि फोरोंगिरिफ्रा दंफैयो। बिनि मोनसे डाटा जोङो आसाम सोरखारनो बानायनानैबो होबाय। थ' आसाम सोरखारा बेखौ रिप्लेस खालामनो होननानै जोंनि सिगाङाव बुंबाय थायो। खिन्थु मा मोनसे जाहोनाव रिप्लेस खालामाखै, बे खोब मोनसे आसरित जाथावथाव आरो बे खोब खुद्रिनो गोनां आरो बोराबनो गोनां। जोंथ' बुंबाय थादों
दा आसाम सोरखारा मानोबा मावा नैबेफोर फिसा फिसा इस्युसखौ आरोखि थ' बेखौ आं नुदों मा बर'नि दल संगठन बयबो ज' जानानै बर' बिजोंखौ फोथांनो थाखाय मोनसे सांग्रांथि एवारनेस मोनसे बर' रायजो राजानि गेजेरावबो लाबोनो गोनां दङ आरो जयै मोनसे आसाम सोरखारजों खेबसे फाइट होनांगौ जासिगोन होननानैसो आं आंनिफ्राय सानबाय थादों आरोखि खारन जों नायदों 6.3 क्ल'ज मथे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौमोन खिन्थु प्रभिन्सियेलाइज खालामाखै जोङो थांनाय बारनि बे रिभिउ मिटिङाव थांनाय मासनि 23 तारिखआव जे रिभिउ मिटिं जादों बेयाव खोब नैबे बाथ्राखौ गोख्रोङै जों बुंदों जे 6.3 क्ल'जखौ लिरनानै होबाय खिन्थु क्ल'जखौ इमप्लिमेन्ट मानो खालामाखै 1 बोसोरनि उनाव भारत सरकारा गासिबो माने जेसेबां लिरजानायफोर मावफुंजोबगोन होनदोंमोन मावफुंजोबाखै मानो बेखौ जों गोख्रोङै हमदों थांनाय जिथु रिभिउ मिटिं बेयाव आसाम सोरखारा 6 दाननि थाखाय बिथांमोना टाइम लादों थ' बिथांमोनहा आगोल मोनसे डाटा जोंनो होआखैमोन जे गंबैसे बर' फरायसालि दंमारो बिथांमोना दाख्लै मोनसे डाटा जों फरायसालि दंमारो बिथांमोना दाख्लै मोनसे डाटा जोंनो देखायदों मेपिं जाजोबनाय देखायदों जे भेन्सार बर' फरायसालिफोर बिटिआरआवनो होन बा बिटिआरनि बायजोआवनो होन बिनि मोनसे डाटा खालामदों आरो बिथांमोना होनदों 6 मासनि गेजेराव जों बेखौ मावफुंजोबगोन सेम लेभेलै जों फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्ट जायैनि बेलायावबो जोङो गोख्रोङै हमदोंमोन थ' बिथांमोना बेखौबो बुंदों जे 6 मासनि गेजेराव जोङो बे मोननै इस्युखौ जोङो क्लियार खालामनानै होगोन होननानै बिथांमोनहा भारत सोरखारनि बिबानारिफोरनो बिथांमोना खोथा होदों थ' आं आसा खालामदों सोब 6 मासनि गेजेराव जों मोनसे पजिटिभ रिजाल्ट मोनगोन बे समावथ' इलेक्सन कमिशनारनि जि डिलिमिटेसन कनस्टिटिउन्सि बारायनायाव जोंनि माखासे थाखानाय बर' बा ट्राइबेलफोरनि जितु ट्राइबेलफोरनि जितु रिजार्भ खथा बेफोराव माखासे एसे खहा गोलैदों बेनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मा खावलायगोन सरकारनिसिम जाहाथे नोंथांमोननि नोजोराव बे जोंनि थाखाय बेसेबां लाब जादों आरो लकसान जादों बेनि सायाव मा बुङो बिनि सायाव इलेक्सन कमिशनारा जितु मोनसे फोसावनाय ड्राफ्ट दाख्लै जों बेखौ स्टाडि खालामदों जोंनिफ्राय जोङो नायबाय थादों नंगौ गोबां जायगायाव एसटिखौ बोखावनानै जेनेरेलजों लांदेरनाय जेराव मोनसे रल लानो हायोमोन बिसेसके बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि बेलायाव थ' मोनसे जानायखौ जोङो नुदों आरो बिनि सायाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा खोब खम समनि गेजेराव जोङो मोनसे डिसिसन लागोन जोङो बेखौ स्टाडि खालामदों स्टाडि खालामनानै मोनसे राइट प्लेसाव जों बोरै नक खालामनांगौ बिनि मोनसे एजेन्डा जोङो दानो नागिरदों जोङो दा आसा खालामनो हायो जे जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय लाब मोनसे पजिसनाव फैनाय बेखौ जोङो मावनानै लानो हागोन नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन